जोङो नैबेखौनो फोरमायनो सानो 1 बैसागनिफ्राय जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै खुङो आरो बे खुंनायावहा 1 अक्ट'आव बैसागनि 1 अक्ट'आव जोङो गिबियै जोङो फिरफिलाखौ बिरहोयो। बेनि उनावहा आरो मुंख्लं खाम्फा दङ। बे मुंख्लं खाम्फायावबो जोङो बिथांमोनखौ जोङो बिबार बावो। बिथांमोनाबो बे जोंनि बड'लेण्डनि थाखायनो बिथांमोना थै होलांबाय। बिनि थाखाय जोङो बे गोदान बोसोरावहा जोङो बिबार होनानै बिथांमोनखौ सनमान खालामो आरो बेनि उनावहा जोंहा थामथि हाबाफारियाव थायो बे थेन्थामाखा गामिखौ गायसनलांनाय जोंहा गेदेमा सुबुं दंमोन। बिथांमोनखौ जोङो दिनैबो बावगारनो हाया आरो इयुनावबो जोङो बावगारनो हाया। मानो होनोब्ला बिथांमोनासो जोंनि गामिखौ गायसननानै गालांदों। बिनि थाखायनो जों बिथांमोननि मुङावबो माने जोङो बिबार होनानै बिथांमोनखौ मान होयो आरो बेनि उनावहा बेखौ फालिखांनायनि उनाव आरो जोङो न' न' हाबनानै जोंनि गिदिर सुबुं बोराय सुबुं बिथांमोनखौ जोङो न' न' थांनानै गोथाङै थानाय अबस्थायावबो जों बिथांमोनखौबो जोङो बैसागोनि फालि गोथां लानानै बिथांमोनखौ मान होयो आरो जोङो बिथांमोनखौ बिथांमोननिफ्राय बोर लायो, आसिरबाद लायो आरो बिथांमोनाबो जोंनो बोर होयो। बेबायदिहै जोङो बैसाग दाननि 1 अक्ट' खालि बिदिहै जोङो फालिनाय जायो आरो बिनि उनाव जोङो जोंनि धोरोमसालियाव थांनानै आरो बे सानखालिनो 1 अक्ट' खालिनो जोङो इसोरखौबो जोङो सिबिनाय जायो। बेनि उनाव जोङो नैथि सानाव जोङो खेला धुला लायो, बारनाय, खारनाय आरो बिनिफ्राय जेभलिन, वेट थ्र' आरो डिसकास बेफोरखौ जोङो गेलेहोनाय जायो। बेनि उनाव आरो काबादि गेलेहोयो। बेनि उनाव दुरुं बोनाय बादायनाय होयो। बेनि उनाव फुटबल गेलेनाय बादायनाय होयो। बेनि उनाव आरो भलिबल गेलेनाय बादायनाय होयो आरो बिनि उनावहा जोङो आरो बेलासियावहा जोङो मोनसे हाबाफारि लाबावो थुनलाइयारि बादायनाय। माने जोङो खेला धुला बादायखांनायनि उनाव आरो थुनलाइयारि बादायनायखौबो जोङो लानाय जायो। मानो होनोब्ला जोङो बे बैसागुनि हाबाफारियावनो जोङो थुनलाइयारि बादायनायखौबो जोङो लानाय जायो। जोङो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो माने मोनसे साहस होनो थाखाय आरो जोङो माइकनि खाथियाव थांनानै जाहाथे माने खन्थाइ आवरायनो थाखाय जोङो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोङो मोनसे साहस होनाय जायो आरो मोनसे माने प्लेटफर्मखौ होनाय जायो। जाहाथे उनावहा बिथांमोना जाहाथे गिदिर जाहैयो आरो मोनसे साहस गोनां जाहैयो। बिनि थाखाय बेखौ लानाय जायो आरो बिनि उनाव जोङो LP, ME, हाइ स्कुल बिनि हाबाफारियावनो जोङो खन्थाइ बादायनायखौ होनाय जायो। LP स्कुलनिया आलादा जाबाय। बिनि उनाव ME स्कुलनि खन्थाइ बादायनाय, बिनि उनावहा हाइ स्कुलनि खन्थाइ बादायनाय आरो जौमा फरायसालिनि थाखायबो खन्थाइ बादायनायखौ होनाय जायो आरो बिनि उनावहा जोङो लाबावो माने कालसार, खाम दामनाय, सिफुं दामनाय आरो माने सेरजा हुनाय बिनि बादायनाया जायो आरो बिनि उनावहा आरो लाबावनाय जायो जोङो खुगा मेथाइ खननाय, बैसागु मेथाइ खननाय बेखिनिखौ जोङो लानाय जायो। मानो होनबा जोंहा बे बैसागु बोथोराव जोङो बयबो मोसानो नांगोन, बयबो रोजाबनो नांगोन। जोङो गामि सिंनि आबादारि हिसाबै जोङो एसे बैसागुआवनो बै माने दुखु खस्थ'खौ जोङो एसे माने रेजें खालामनो थाखाय जोङो गामि गंसेनि जानानै बेखौ जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै जोङो खुंनाय जायो बे थेन्थामाखा गामिया। आच्छा, नोंथांमोना रांखावरिनि गोनांथि जानाय सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदों ना गावनो माबाफोर गावसोरनि हेफाजाबजों खुंदों? साबायखर, बेखौ सोंनायनि थाखाय आं जोबोद माने
गाहाम मोनदों जोङो सरकारनिफ्राय दिनैसिम गरसेबो माने रांखावरि मोनाखै मदद मोनाखै गामि आफादानो माने बेखौ होलायलायनानै आरो जोङो एसे माने गोसो गुदुं सुबुं नायनानै आरो सोरबा एसे हाथावना न'खराव माने हाबनानै एसे माने डनेसनखौ होलायलायनानै जोङो माने हेफाजाबखौ लालायलायनाय जायो आरो बे गामि आफादनि रांजों ज' खालामनानै जोङो बे सानब्रैनि हाबाफारिखौ खुंनाय जायो। गामि आफादा 1979निफ्राय बैसागो फांसनखौ खुंबोबाय थादों। सिगाङाव खिन्थु बेबायदि परिबेस गैयामोन। परिबेस गैयैयाव जों मा खालामोमोन तिरपाल ओरैनो बायरा जिरा तिरपाल सोंनानै ओमफ्राय दख'नाफोर लांगा दख'ना कालेक्सन खालामनानै जों फाथिबोयै फैनानै जोङो बिदिनो एसे फैसा खांनानै हाजिरा बैनानै बा माइ खामला हानानै बिदिनो हायै खुनुरुखमै जेनेबा जों सोलिबोनानै जोङो दिनैसिम माने 46 इयार्स जाफैबाय आरो दा बिनिफ्राय जोङो मोनसे सिन्था खालामदों जे जोङो फैनाय 2029आव जोंहा मोनसे गल्डेन जुबलि जानो थांगासिनो दङ सनाथि मायथाइ। बे सनाथि मायथाइयाव जों खोब गाजा गोमजायै जोंनि कालसारखौ देखायनो सानदों आरो जोंनि उद्देश्यआ जाबाय जों दिनै जेनेबा 46 इयार्स जिथु जोङो बैसागु खुंदों बे 46 इयारनि बैसागु खुंनायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जे हारिमुखौ जोङो बर'नि हारिमु जेखौ जों बुंदों बर'नि हारिमुआव जोंहा मोनबा फोरबो दङ बेनि भितराव बैसागु फोरबोआ देरसिन। दा बे बैसागु फोरबो देरसिन हिसाबै जोङो बे जोंनि बर' हारिनि जिथु कालसार जिथु हारिमु बेखौ माने सारा बर'फोरनि गेजेराव बा सारा आसामाव दिन्थिफुंलांनो थाखाय बा फोथांना लाखिनो थाखाय जोङो दिनै बे थेन्थामाखा गामिया 46 इयार्ससिम जोङो नारायनायपारा नांबोनानै जोङो हारिमु माबाखौ जों लाखिबोदों आरो बिब्दिनो जोङो खुनुरुखम जोङो सोलिनानै जों एसे बे गामिनिफ्राय नंथ्राबाबो एसे देंखोगिरि एसे सोरजिनो हादों आरो बेनि फारसेथिं खाम दामग्रा सिफुं दामग्रा एसे सोरजिनो हादों आरो मोसाग्लांनाय मोसाखावरि जों सोरजिनो हादों। दा बेखिनियाव जोङो गौरब। बेनिखायनो जोङो सानदों जे जोङो 2029आव जोङो मोनसे गल्डेन जुबलि जों खुंनो थांगासिनो दं। जोंहा बे समावहा जों गल्डेन जुबलि 50 इयार्स जागोन जोंहा कमप्लिट। दा बेखिनियानो। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफि विथ टाइपिं बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।